दासान्दिनि जि हाग्रामा महिलारि बिथांखौ लानानै मोनसे भाइरेल जि मोनसे जोङो नाटकखौनो होननांगोन, नाटक नुगासिनो दङ। दा बेवहाय बे बिराद गिदिर जाथायबो नङा, खारन हाग्रामा महिलारि बिथाङा आगे पिछे आथिं हमनानै ब्लेकमेलिं खालामनाय बे आखुवा दंखायो। मानो होनबा थांनाय बिधान सभानि जि एसेम्बलि इलेक्सनमोन, बेवहायबो जि 3 MLA थिखोना हरदों, बिथाङा AIUDIFनि आफादगिरि बजरुद्दिन आजमलनि आथिं हमदों, बयबो नुदों। आरो बिथांनि जारिनाय जि दै खुदै, जायखौ जों खुदै होनो, बे खुदैखौ जानानैनो बिथांमोनहा 3 MLA देरहानो हादों। गतिके बे हुदाखौ जों बिराद साननांगौ बाथ्रा नङा। बिथाङा सोरबा BJPनि बा RSSनि सोरबा आथिङाव हमहैनाया बिनि थाखाय जोबोद गोरलै बाथ्रा। खिन्थु खोथाया जाहैबाय, बर' समाजाव गोबां माने गिथावथाव बाथ्रा फंसे खोथा बुंदों बिथाङा, जे बाथौफोरखौ माने खृष्टान खालामनायनि खोथा जिखिनि बुंदों, बे बिराद माने मुगैथावथाव आरो बिराद गिख्रंथाव। आरो बिनि जि राजनिति खालामनाय जि आखल हुदा, बेखौ 17 बोसोर जों नुबोदों। बिथाङा खालि सिगिनाय आरो बायनाय, माने थासारिखौ गाज्रि खालामनानै राजखान्थि खालामनायनि हाबाफारिया बिथाङा बे खामानियावल' राजनिति खालामो। बेखायनो दिनैनि समाजा बिथांखौ मुगैनांगौ आरो बिटिआरआव थानाय गासैबो रायजो राजाया बिथांखौ जुमुदै मुजुरलाजोबनांगौ होननानै आं बिटिआरनि EM हिसाबै आं खावलायो।